मोनाबिलिनि बे सुदेम बार, लोगोसे सिउ सिउ बारजों लोगोसे बारग्लांनाय बिबारफोरा थारैनो दिनै रायदावदों गोरबोनि रावजों। बबेयाव सिखोमानानै दोनो सुबुंफोरा गावसोरनि मोन्दांथि। बुब्लिनि दाख्रायनायाव अन्थाइ बिखा जालांनाय सुबुंफोरनि गोसो सानस्रियाव दखरसे थावनि आवग्रिनो हायोना बोथोरनि बे समायनाथिया। जेरै दा जाख्रिसे अखाया फिसिनानै होदों, बनानै होदों दलिखा बैसुमुथिनि बिखा सायाव। आरो बुंबावदों आवजार बिबारफोराबो एबा दाबारगोन कान्चन बिबारफोराबो सुखुनि दुखुनि जिउखौ रायदावनो नांलाया, आलादा सम नांलाया जोंनो होनो। थांलाय फैलाय बे लामाफ्रावनो लोगो मोनोब्ला जोंखौ माब्लाबा रायदावला, बुंलां गोरबोनि खोथा, खिन्थालां जिउनि सिनायथि, मिथिंगानि समायनाथि, लोगोसे बे बुहुमनि गोजोरथि।